ও যে পদ্মবীর স্কুল মাঠ চিনি রাজমাতা চিনি बुबाग्रा जों कमर थानानै नायमानि जागाव फायो तिनि असिरिनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बिरुद्धे चिनि सवाव तिनि फाइबसा फाइका अमनि से कतर चिनि मान थाइताय ताम तंबा चिनि राजमाता जोंबाय दङ चिनि बुबाग्रा जोंबाय दङ जों साबना किरिनाय केबन किरिया आगिबा किरिया ताबो किरिया जों आगिबा रोखलाय क्या ताबो रोखलायनाय रोखलायबा फुनुका बोसकांगबो रोखलाय फुनुकनाय आबनि बागै चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट थांगै आइननि लामाते जों एनआरसी केस रैखा बुबाग्रानि लगे जों दङ नरक जत दङ देबा तिप्रा हानि तिप्रा सारक दङ जों किरिया केब सावो रंजित देवबर्मा ताबो सालेन्डार खालायाखौ ताई सामनि साथामनि परेखाय बन ताइसे रमिजेला दाउनाय 3 मास 3 बছর 4 मास 16 दिननि परे आं जेल नखरो थानाय निर्वाचनी बुसकांग ताई 3 मास ननि खय जेल तङै नखरो आनो सिकिरoi कोनो लाभ गरै आं किरिया तिप्रासानि बागै जुदि थैना नांखाय जेल जुदि चानानै नांखाखाय आं जेल चानाय ताखुर आं कोनो दिन किरिया आनि मा आनि बासावो निनि केस पाइयाखौ ताई केस कनि दङ नों रमजागानो नों वानसारनि बिरुद्धे कक्टा सादि हिंसावो बंनो रोखलायना कक्टा सादि हिंसावो आं बाबुनो साका मानव साका बयताबो सांगाबुनो खोनाया आं चिनि दफानि बागै 22 बছর बलंग तंखा जाबो डेमोक्रेटिक लामातै आं सभा खालायनाय तिनि खवायो मुसुक जे बरक फाइमानि अमनो प्रमाण तिफ्रा हानि बागै सभा खालायना बागै तिफ्रा सारा काबग गोदान जंखौ पाइजागिया खौ ताबुग जों केबोबाय पाइजागिया दरबता पाइजागि ताखुग्र जारा पाइजांनाय जारा दफानि कक साय फालनाय चिन्द बरंना ताबुक जों अंखायनानै जरांगै फाइका बरंना अंखायनानै जरा फाइका आबनि बागै बोसकांनि सालो जों सभा कतरमा नखरनाय फाइनाय 30 तारिख जानुवारि खमलंग चिनि कतरमा रेलै उङानो आंनिया चिनि बुबाग्रानो साका महाराज जों 50 गारि तुइ फायनो आं जखन राजबारिनि फायै हर फोन खाइमाने तिनि फुं जरा 250 गारि चिनि करसंखा 250 गारि जों क्लांनाय खमलंग फोन गइरिनाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न जों सापर्ट खालाया कोनो दिन खालायग्ला ताई ताखुर तिनि जा सानाय चिनि राजमाता दङ चिनि बुबाग्रा सावो मुसक साइन आं कक कायसा सावै आनि ककना मुथाक चिनाय all for one for all चिनि बुबाग्रा नाबो खुलुमबाय का जतन